दे हमदो थांसिगोन नै बाजियावनो आदा जेमसे पान्जा नांदों फंबाया Hello everyone, welcome back to the Bodo couple YouTube channel. लोगोफोरजों दा हामफे आं नै फिसाजो भैरबकुन्दआव थांनो नागिरदों आरोना आदा जेम्स फैगासिनो दंनो बाजिखौ लानानै बेरायहोफैदोंनो खारब्रबना फैखायो माने न'आवबो रावबो गैया नालाय आइबो आफाबो क'क्राझारावसो दंहैजोबो होमबाबो माने जोंना बारा गोजान जाया न'निफ्राय 25 किल'मिटारसो जागोन आरोना आधा घन्टानि एसे बारा लायो गोसा सालायबा आधा घन्टासोआवनो मोनहैगोन खिन्थु लासै सालायबा बिदिनो 45 मिनिटसो लायो आरोना भैरबकुन्दसिम दा ओंखायनो आदा जेम्सआ लेंहरनायलाय खाथिखा नोंसिना बारा गोजान जाया दसे फैब्रब होननानै लेंहरदो आरो जोंखौ गैयाबाबो एखे न'आव थाबाय थानानै बरिं मोनबाय थादों नालाय दसे आरो ओमफ्राय थाङा होननासो बुंदोंमोन आरो ओमफ्राय ओंखारब्रबबाय माने मोसौफोरबाबो खाथियाव खाना दोनफैबाय मोसौबो बोरमाबो खाथियाव खाना दोनबोखाबाय आरो माने अखा दानि बावैसो हागादों अखायाबो दा सान्दुं दुंबाय नै बरियानो बे जाहैबाय दोनस्रि बागान ओमफ्राय जों दा थांनोसै न'निफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामबोआसै आं न'निफ्राय भिडिअ लाबोबाय थायासै हाखु दाखुनो ओमफ्राय दा थांनोसै आरोना नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो होमबा बारा गोबाव थाया दसेल' चलो तनिष्का चलो ने लेट्स गो फाइनाली भैरबकुन्द हाजो मोनफैबाय नै ओइथिं दंनो बिसोर आदा जेम्स मोना दालां बारनानै हरैहाय फटक लायोनो जोंहा नै तनिष्काया दा अखा हानो हागौ नालाय ओंखायनो नै तारातारि हामफेयाबो माबा सुइजारसो गानना फैदों ओमफ्राय तनिष्कानोबो नै गस्ला गुदुं गानहोबोदों थांद' मामि खुदो गस्लाया खुदो हाजो दैलाङाव खुख्ल'बाय थायो एसे जों दा थांगासिनो दं नै भैरबकुन्द पिकनिक जाग्रा जायगायाव 50 रुपिस लायो आरोना बाइकनिखौ दाना एन्ट्रि फिसा कारनिखौ बेसेबां लायो आं सोंनाय जायासै थांगासिनो दं जों दा नै लोगोफोरजों दा नै भैरबकुन्द मोनफैबाय आरोना तनिष्का इथिं नाहरदो इथिं बबाव फैदों हो हाजोआव ओमफ्राय आदा जेम्सजों बाजैजों फटक लागासिनो नै नालाय बिराद मोजां जादों बोथोराबो स्रां स्रांनो अखा हानानै अखा नागारबाय नालाय सान्दुं दुंबाय रिल्स बानायदों खोमा जोंखौ नुहुराखै आरो बिसोर दा आदा दे रिल्स बानायदो नामा रिल्स बानायदों ना बाजैजों रिल्स बानायदो दे वेलकाम टु उदालगुरि दे नै थांदो आयंसो मामि आयंसो रामजाया नुवाखैबा ओमफ्राय आदानि फल'वार्सफोर लोगो मोनदों साबसक्राइबार लोगोफोर दा जों नै भैरबकुन्दआव मोनफैबाय बिनिफ्राय एसे पार्टि खालामबाय जोङो बाजै आदामोना गोजाननिफ्राय फैदों दिनै जोंनाव थांनो लेंदोंमोन जोङो खिन्थु समनि आंखाल बाजैयाबो स्कुलाव डिउटि होनांगौ नालाय ओंखायनो थांफिनसिगोननो नै बाजैया जोंना भैरबकुन्दआव फैनानै माबायदि मोनदों बाजै भैरबकुन्दआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदोंना समायना नेचारेल बिउटि हाद्रि गैया माने गोथां गोसोफोरखौ माने दुखु जानाय थानायफोराबो स्रां मोनलायो आरो बिदि जायगायाव फैयोबाथाय दे मोजां नांबाय बाजैखौ लोगो मोननानै आंबो मोजां मोनबाय हाबायावबो थांखादोंमोन नालाय जोङो फैनायनि थाखाय आरो बेसिमसे गोजाननिफ्राय फैनायाव जोंखौ लोगो हमफैबाय बिनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो गोजोननाय थाबाय बाजैनिसिमबो जोंनि न'खौसो देखायहैनो हायासै आरोना जोङो उनाव थांसिगोन जेब्ला जुलाइआव गरम बन्द होयो गरम बन्द मोजां बेरायफैसिगोन आदाजों ओरै जोङो माबायाव थांसै अरुणाचलाव एप्पल बागानाव बेरायहैनोसै आंबो थांफेराखै नालाय बाजैखौ देखायहैगोन दे जादों आरो मोजां लुगैदो आरो हामफेयाबो नुवाखैमोन नालाय ओंखायनो आदाया लेंहरबाय थानायखाय जोङो फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हाबायावथ' थांनो मोनाखैमोन हामफेया लांफायासै आं बेखौ ओमफ्राय नै जों बयबो सिनायखायो आदा जेम्सखौथ' दाखालिबावै हाबा जानानै थांबाय माने ओरैबायदि ससियेल मिडियायाव बायदिसिना कमेन्ट लिरदों आरोना मानसिफ्रा दा थेवबो आदाया
रिप्ले होनांगौ जाबाय हाबानि समाव बे एसे मोजां सान्थि थानांगौसोमोन सोरबा बायदिबा बिदिनो अनेक काहानि जालांगौमोन नङा होमबा थेवबो माने धैर्य होननाया दं आरो ना आदानियाव बिराद धैर्य खालामनानै हाबाया मोजाङै मोजां जानानै थांबाय बाजैयाबो बहुत धैर्यनि बेजों लोगोसे बाजैयाथ' सासे PhD खालामनाय टिचारबो प्रफेसार ना बाजैया प्रफेसार फोरोंगासिनो दं बर्मामोन नामा जाला बर्मा कलेज जाला जा बिबिकेसन कलेज जारा कलेजाव ओमफ्राय दा भैरबकुन्दआव फैनानै माबायदि मोनदों आदा आगोलावथ' फैखांखाबाय नोङो फैबाय थायो बाजैया माने फरायै माने बर'नि जायगाफोरखौनो मिन्थिया गुवाहाटियाव फरायबाय क'क्राझाराव फरायबाय बेनिफ्राय बेरायनो मोनाखै फरायनायजों नांथाबना थानानै लामाफोर मोनसेबो सिनाय हाया खाथि खालानिखौनो जोंनि सकि दारागावफोरखौनो मोजाङै माने मोनथिया बेनिफ्राय आं मा सानदों बोथोरा अखा हादों जोबोर मोजां अखा हादोंब्लाथ' जोबोर मोजां जागोन आरो अखाया हाबाय थाया बेनिफ्राय आं बाजैखौ माने दसे सम बेरायनो लांनि भैरबकुन्द बेनिफ्राय फंबायखौ कल खालामबाय दा बेनो फंबाय ससियेल मिडियायाव दावराव जानाया माने जों गोरों मानसिया मालाबाबो ससियेल मिडियायाव फैनानै सहस बाथ्रा बुङो बे जाम्बिफोरासो मालायखौ जानला मानला बुंनो नागिरो माने बिसोर माने मालायखौ सानफ्रोमबो माने गावसोरबो गाज्रि नालाय मालायखौबो माने मोजां माबायाव थाजानो बायो आरो ना दावराव जाम्बि बिसोर माने रोंखाथारा बिसोर ओरैबायदि जाम्बि बिसोर माने मा बाथ्रा बुंबा मा जागोन बेखौ बिसोर मिथिया बिसोरनियाव सोलोंथाइनिबो बिसोरनो गियान नांगौ आरो सासे खामानि मावना जानाय मानसियाबो गोबां गियान आरजियो मैगं थाइगं फाननानैबो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ बिसोर आरो ओरैनो गिदिंथिंग्रा नालाय गुबुननि मोजांखौ मा हास्थायनो गुबुननि मोजांखौ मानसिया सानफ्रोमबो हास्थायनांगौ गुबुननि मोजांखौ हास्थायनानै गुबुनखौ सापर्ट खालामनो नाजानांगौ बेफोरसो मानसिनि गियान आखु नाथाय बिसोर आरो मा गुबुनखौ सानफ्रोमबो माने गुबुननि बागै जेबो साना आरो आलाय सिलाय जाजानायखौ लुबैयो जोंथ' गुबुनखौ मिनि जाजानायखौ लुगैया जों माने मोजांनि थाखायसो बानायो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुगासिनो दं जों माने ससियेल मिडियायाव किसुमान पार्सनेल प्राइभेसि थायो नालाय बेफोरखौ किसुमानखौ खिथानो हाया किसुमानखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दं माने आदामोनाथ' दा हाबा जानाय हिसाबै बिथांमोनखौ जोङो माने आशीर्बादसो होनांगौ आरो ना किसुमाना माने आदाजों बाजैजों नांलाय होनायनि माबासो खालामगासिनो दं आरो ना माने ससियेल मिडियायाव ओरैबायदि लिरना होदों दा जेबो नङा आदायाबो बाजैयाबो बुजिखायो नालाय बुजिनानै दा सिरियै दङ माने इसां जेबो बुंनांगौबो रिप्लाइ होबाय थानांगौबो गोनांथि गैया किसुमानखौ दा मोजाङै मोजां संसारल'सो जालांनांगौ नालाय दा जोङो बुजिलायनांगौ मानो होनब्ला मोजां मानसिया बुंनायब्ला जोंबो रिप्लाइ होगौमोन माने मोजां मानसियानो बुङाखै नालाय बेफोरखौ आरो रिप्लाइ होबाय थानानै माथो लाब नङा होमबा मोजां मानसिब्ला जोंबो होगौमोन आरो जों बांद्राय रिप्लाइ होबाय थाबाबो नोंथांमोनानो जोंखौ बुंगोन मानो होनना बुंबा ओइ उमुगा उमुक तुमुक माने नांलायबाय थायो बखिलायबाय थायो नोंसोरो नायनो मोजां मोननाय नङाना लोगोफोर ओंखायनो सिरि थानायानो मोजां आरो ना नङा होमबा आदा आरो एसेबां रायजोफोरा जोंखौ सापर्ट खालामदों आरो जाबायदि सापर्ट खालामदों आरो दा गोबां खामानि मावनो दङ माने आं नङाब्लाबो दा जायफोरा बाजै जायो जायफोरा बिनानाव जायो दिनै आरो जायफोरा बाजै जायो बा दिनै जाय कलेजाव खामानि मावनानै दङ दिनै गथ'फोरनि थाखायसो कलेजाव खामानि मावदों दिनै नाजागासिनो दङ गथ'फोरखौ माबायदि फोरोंनो हागोन माबायदि मोजां नट्स होनांगौ माबायदि क्लास खालामनांगौ बेफोरबायदि गोबां नाजागासिनो दङ गथ'फोरा कलेजाव फैनांगोन क्लास खालामफैनांगोन दा जोंखौ गाज्रि मोननायनि फिसायानो दिनै फोरोंजानोबो नांगोन मानो होनब्ला जोंथ' उमुकआ जोंखौ गाज्रि मोनो नोंनि फिसा होनना जों मालाबा साना जों सानो बे गथ'खौ मोजां खालामनांगौ बे गथ'खौ फरायनायनि बागै मोजां फोरोंनांगौ जोंनि साननाया बिदिसो सोरबा गाज्रि मोजांल'सो जानांगौ गाज्रि लामाजोंल' थांनाङा बेनो आरोना थ' बिदिबा लोगोफोर जों मोनाबायबो नै एसे साना हाबबायानो हनै दा आदामोनाबो थांफिनसिगोन जोंबो बिनिफ्रायनो बिदाय होनोसै थांथ'लानो जोंनाव बाजैयाबो डिउटि दं नालाय आदा जोंसो पान्जा नांदों फंबाया आखि जाबाय माथो पान्जा गेलेयो फैबाना भैरबकुन्दनिजों बाक्सानिजों उदालगुरि टु बाक्सा नङा
सेंग्राफोरजों नांथारनांगौलै थांनांगौ माथो सेंग्राफोरजों नांथारनांगौ गोजोनबाय ना एबारबा दिनै नांग्रा लोगो मोनदों आङो जों सानैनि भिडिअ खिन्थु मेम्बारफोरा इखौ स्टेटास होना दे फेसबुक मेम्बार खालामनांगोन मालाय आदाया लेफाव देराबाय रायनानै दे दे थांसिगोन नै बाजै होनो दे बाजै दे फंबाय मोनैबा फन खालामबानो जाबाय थांसिगोन नै आदामोना बाय बाय होनदो दे बाय बाय इनै बाय बाय होनबाय नै गोच्छा होनदो